खुलुमबाय दिनैनि एसएम निउज रादाबखौ फरायदों आं राहुल बरुवा। शुक्रबाराव नेशनेल एडुकेशन पलिसि 2019 आयेननि सायाव बिटिसिआव गुवारै सावरायलायनाय जादों। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि एसेम्ब्लियाव सावराय जथुम नब्लाङाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव हादोरनि गोदान सोलोंथाइ खान्थि नेशनेल एडुकेशन पलिसि 2019 आयेननि द्राफ्टखौ लानानै गुबुन गुबुन गौथुम बिटिसिनि सोलोंथाइ बिफानजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो सेक्रेटारिफोरजों शुक्रबाराव गुवारै सावरायलायो। नेशनेल एडुकेशन पलिसि 2019 आयेननि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर', रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारी, बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', एबसु आबोफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। आफादा बिटिसि सरकारजों सावरायनानै बिटिसि सरकारनि सोलोंथाइ बिफानजों सावरायनानै जोङो बिटिसि एलेकायाव आरो बर' राव थुनलाइयाव जाहाथे बे गोदान सोलोंथाइ खान्थिया जाहाथे गाज्रि गोहोम गोलैया आरो जोङो संबिधानिक जिथु मोन्थाय जिथु संबिजितारि मोन्थाय जिथु राइट टु एडुकेशन जोङो सोलोंथाइ लानायनि मोन्थाय आरो हायुङारि जनजाति हिसाबै जों जिथु मोन्थाय आरो जोङो डाउनट्रडेन गोलैसोनानै थानाय हारि हिसाबै जाहाथे जोङो बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थियाव जाहाथे जोङो गाज्रि गोहोम गोलैया बेखौ गासै सिमसा नायनानै जोङो बिटिसि सरकारजों लोगो नांनानै बर' थुनलाइ आफादा दिनै जोङो बेवहाय खुंदों मोनसे गावनि गेजेराव मोनसे अपिनियन लाबोलायनो साजेसन बेबायदिनो सुबुरन्थाइ लानो आरो बिनि सायाव गोथौयै सावरायनो थाखाय बेवहाय जथुम लिंनाय जादोंमोन आरो जों बर' थुनलाइ आफादा माखासे रोंगौसा जोङो गुवाहाटी बुहुम फरायसालि, कटन बुहुम फरायसालि, बरलेण्ड बुहुम फरायसालिनिफ्राय जों रोंगौसा लिंबोदों आरो आसामनि बारग' मन्थ्रि थानेश्वर बर' बिथांखौबो जों लिंबोदों आरो माखासे जोङो सोलोंथाइगिरि एकाडेमिसियान बेवहाय जों लिंबोनानै बे गोदानै बाहायनो गोनां बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थि 2019 बेनि कन्टेन्टनि सायाव बेनि बाहायनायनि जिथु क्लज बेनि सायाव माबोरैहाय एफा एनै ओरै सोलाय सोल' खालामनानै बेखौ बाहायनो हायो मारै जों साजेसन होनो हायो बेखौ सावरायनाय जादों आरो दिनै जोङो गोजोनथाव बाथ्रा जोंहा बड'लेण्ड बुहुम फरायसालिनि भाइस चेन्सेलार बिथाङाबो दङमोन बे सावरायनायाव CITनि डाइरेक्टर बिथाङा दंमोन CITनि रेजिस्ट्राराबो दंमोन आरो गुबुन गुबुन कलेज इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि बिथांमोनहा दंमोन आरो गुबुन गुबुन थुनलाइ आफादनि बिथांमोनहा थान्दै हिसाबै दंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन लोब्बा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो दंमोन आरो बेवहाय गोथौयै जों सावरायनानै जोङो बिटिसि सरकारनि गेजेरजों जोङो बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो आसाम सरकारनो जोङो माखासे सुबुरुन जों होनो सानदों जोंहा माखासे थांखि लागोन आरो बे थांखि बायदियै जों आसाम सरकार आरो भारत सरकारनि बे सुबुं जौगा बिफाननो जों होगोन। ইয়াৰ ওপৰত আমাৰ পলিচি আছে ইউনিভাৰ্চিটিৰ যিটো এনৰলমেণ্ট সেইটো বঢ়াবৰ কাৰণে বা কলেজবোৰৰ সকলো কিবা ষ্টুডেণ্টছ নাম্বাৰ বঢ়াবৰ কাৰণে মাল্টিলিংগুৱেল ছেক্ৰেটাৰী ইনষ্টিটিউশ্যন বনাবৰ কাৰণে আমি কি কি কৰিব লাগিব ইয়াৰ ওপৰত চবেই অপিনিয়ন ৰাখিছোঁ আৰু বিটিচি চৰকাৰ হিচাপে আমাৰ যিটো অবজাৰ্ভেশ্যন সেইটো আমি আসাম গভৰ্ণমেণ্টক প্লেচ কৰি মেট্ৰিক পৰীক্ষাটো উঠাই ক্লাছ 9, 10, 11, 12 এই চাৰিটা ক্লাছৰ সেমিষ্টাৰ ছিষ্টেমৰ পৰীক্ষা হ'ব আৰু 12তহে ইয়াৰ ৰিজাল্টটো ওলাব। গতিকে বড়ো মাধ্যমৰ শিক্ষা ব্যৱস্থাটো আপ টু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী লেভেল ক্লাছ 12লৈকে